खाथिबारियाव थांगोन नामा आदा? औ थांगोन बिनानाव, नाथाय बेलासिबायबो भाराया एसे बारा लागोन। दे जागोन। ए औ आयै आं सफैबाय। औ आं नै टट' लाबाय। दे दा सहैयोब्ला फन हरनोसै आं। बिनानाव नोंना सिमानो आलदा नामा? जोंनाथ' बे जायगायाव टावारानो गैया। खाथिबारियाव सोरनाव थांनो बिनानावा? नोंखौथ' आगोलाव बाव नुवाखै। आंहा बे खाथिबारि एल.पि. स्कुलाव गोदान मिस्ट्रेस हिसाबै फैबाय। ए नों बिदिबा गेन्द्रामोननि न'आवसो थांगोन? औ बे फरिमलनि न'आवनो थांगोन। बे फरिमलनि फिसाज्लाखौनो गेन्द्रा बुङो। मोजां मुङाबा मा? नैबेनो न'आ बिनानाव। दं आदा। जाबाय बिनानाव, थांनोसै दे थादो। मेदाम, आयौ आं फरिमलनि बियादै न'सालिया। आं बै खाथियावनो थायो। मैया न' फोसाबनानै साबिखौ आंनो होलांदों। आं लाइट फोजोंनानै गालांखादों दहाय। आंहा थांग्रा माखासेफ्राबो न'आव थांजोबदों। मबाइलाबो टावारबो गैया, नङाबा फन खालामजागौमोन। नोंनि दख'नाफोरखौ मैया मादैया साजायनानै गालांखादोंमोन। दाख्लै नोंनि फंबायना सोर फैयामोनथाय? लिन्थनाबो।
आयै नै आं मोनफैबाय ड्रेस गानस्लायखांबाय औ आं ओंखामखौ बेलासियाव लामायाव जाबोनायखाय उखैयाखै उन्दुनोसै आं दे नोंबो उन्दुदो सोर गाबखो एसेग्राब हरावलाय माथो कारेन्टआबो गैया बेंथनाबो माहाय थांखो ए नै बेयावसो सोर गाबदों सोर दंबावलाय सोर गाबदों सोर नोंलाय मानो गाबदों आयौ
Thank